खुलुमबाय गिबियावनो गोजोन फुंबिलिनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय आरो हामलायनायखौ नोंथांमोननिसिम जासिहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ। नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान खौरां लानानै नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासिम खोनासंलांगोन। सनितपुर जिल्ला एबसुनि खौरांगिरि मेल। बिथांमोना बे खौरां मेलनि गेजेरजों मिथिहोनाय बादिब्ला धेकियाजुलिनि गंसे बर' बिजोंनि फरायसालियाव असमिया बिजोंनि फोरोंगिरिखौ थिसनदों। बेखौ लानानै आसाम सोरखारनि सोलोंथाइ बिफानजों लोगोसे बिबानगिरिनि सायाव रागा जोंखांदों सनितपुर जिल्ला एबसुआ। बिथांमोना जाय फोरोंगिरिखौ थिसनथाइ होदों बिथाङा बर' राव रोङा, अब्ला बिथाङा माबोरै बर' फरायसाफोरखौ फोरोंनो हानो होननानै गोख्रों अजद दैखांदों आरो बेखौ लानानै जों गोजोननाय गैया होननानै फोरमायदों। बेनि अनगायैबो गोबां बर' बिजोंनि फरायसालिफ्राव सासे फोरोंगिरिजोंनो एबा फोरोंगिरिनि फोरोंनायावनो फरायसालिफ्रा सोलिगासिनो दङ। बेयो जोबोर दुखुनांथाव आरो खायसे फरायसालिफ्राव सासेबो फोरोंगिरियानो गैया होननानै फोरमायदों। बेखौ लानानै जों फोरोंगिरि गैयै फरायसालिफ्राव फोरोंगिरिनि थिसनथाइनि थाखाय गोबां खेब गोजौ लेभेलनि अफिसारफोरजों सावरायबाय। इडुकेसन मिनिस्टारआ बेखौ लानानै थिसनथाइ होनाया जागोनल' बुङो, नाथाय 3-4 बोसोर बारलांबाय, दासिमबो बर' फरायसालिफ्राव फोरोंगिरिनि जेंनाया जोबाखै। बेयो जोबोरैनो दुखुनांथाव होननानैबो बुंथिबावो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय। बाक्सा जिल्लानि निकासियाव थानाय जिल्ला जोबथेसालियाव लाबोनाय जुबिनखौ बुथारनायनि दायनिगिरि महरै साजायजानाय श्यामकानु महन्त आरो सिद्धार्थ शर्माजों लोगोसे 3 दायनिगिरिफोरखौ लाबोनायनि थाखाय बाक्सायाव मोनसे गिख्रंथाव जाथाय जानानै थांबाय, जायखौ लानानै आसाम सोरखाराबो गोख्रों नोजोर लाखिनानै आरोबाव फिन पुलिस जवानफोरनि हान्जाखौ लाबोबावनानै थासारिया जाहाथे आरोबाव दुंहावसिन जाया बेखौ नोजोर लाखिनानै बाक्सा जिल्ला जोबथेसालिनि साखाथियाव गोख्रों नोजोर लाखिदों आरो लामा सामाफ्राव 3नि बांसिन सुबुंफोरखौ ज' जानो होआखै। बे गिख्रंथाव जाथायाव जुबिननि अनसायगिरिफ्रा पुलिसफोरनि गारि आरो खौरांगिरिफोरनि गारिखौबो सावनानै होदोंमोन। बेखौ नोजोर होनानै बे सावनाय जाथायजों सोमोन्दो थानाय रमिस आली आहेला मियाखौ पुलिसआ हमदों। बेनि अनगायैबो 7 सुबुंफोरखौबो आमसुनि सोद्रोमा होननानै सिनायथिनो हादों। बिसोर जादों फारियै नुरुल आलम, आशिक, महिदुल इस्लाम, मुस्ताफा आहमेद, रहिदुल, हरेकृष्ण पाठक आरो सासेखौ दिखलदंनि शिबजं आलीनि फिसाज्ला होननानै सिनायथिनो हादों। पस्ट ग्रेजुएट फोरोंगिरि आरो ग्रेजुएट फोरोंगिरिफोरनि टेट आनजादनि फिथाइखौ 17 अक्ट'बर एबा दिनैनि सानाव फुंनि 10:30 रिंगायाव फोसावनाय जागोन। सोलोंथाइनि मन्थ्रि ड रनेश पेगु बिथाङा गावनि मोनसे पस्टनि गेजेरजों बे खौरांखौ फोसावदों। जायफोर बिथांमोना आनजाद लिरदोंमोन बिथांमोना बे होनाय लिंकआव थुनानै गाव गावनि फिथाइखौ नायनानै लानो हागोन। बाक्सायाव जालांनाय गुलि गावनाय जाथायाव सोमजिनाय सासे लाइमोना पुलिसनि आखायाव गोब्राबैनो जोखोम जादोंमोन। दीपक मेथि मुंनि सासे लाइमोना गोब्राब हालोदाव बिथांखौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोन। दायो बिथाङा गोब्राब हालोदनिफ्राय मोजां थासारियाव फैबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला दायो बिथांखौ सांसारिनि एम्सआव फाहामथाय लागासिनो दङ होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। गरसुगाव लामा जाब्रबथायजों सासेनि जिउ खहा। गंसे ट्राक गारि आरो गंसे स्कुटिनि गेजेराव मोखांजों मोखां सौग्रावलायनायनि जाहोनाव जादों बे गिख्रंथाव जाब्रबथाया। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला ट्राक गारिया फैनानै स्कुटिखौ सौख्रांदों, जायनि जाहोनाव स्कुटि सालायगिरिया जायगायावनो जिउ खहा जायो। नाथाय जाथायखौ खालामनानै दायनिगिरि ट्राक ड्राइभारआ खारखोमालाङो। जाथाय जानाय खौरांखौ मोननाय उनाव पुलिसआ सहैनानै ट्राक गारिखौ बोखांनानै लाखियो। फिन आरोबाव आयेन बेरेखायै हाबफैनाय 11 बांलादेशिफोरखौ हमनो हादों CRPनि हान्जाया। बे 11 आयेन बेरेखा हाबफैनाय बांलादेशिफोरखौ आगरतला अफिसियेल रेलगारिनिफ्राय निउ बङाइगाव CRPआ हमनो हायो। खाजानाय बांलादेशिफोरखौ इस्माल आजाद, आब्दुल्ला, नुर आसलिय बेगम, आनास नुर, आलम नुर, कलिमा, आनिस साफा, रिमा आरो नुर साहिदा होननानै सिनायथिनो हादों। गगामुगाव 3थि मिसिं स्पर्ट कार्निभेलखौ लानानै बानजाय आफादनि खौरांगिरि मेल। टीम BKजों खुंजानो गोनां MSC खुंथायनि मददजों 3थि मिसिं स्पर्ट कार्निभेलआ गगामुगाव अक्ट'बर दाननि 23 खालारनिफ्राय 26 खालारसिम जागायगोन। बानजाय आफादा खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायथिनाय बादिब्ला बे 3थि मिसिं स्पर्ट कार्निभेलाव खमैबो 3,000 गेलेगिरिफोरा बाहागो लाफैगोन आरो बे बाजेटखौ गासै 2 कौटि रांनि बाजेटजों खुंनाय जागोन होननानै मिथिहोदों बानजाय आफादनिफ्राय। माहारियारि सावस्रि मिसनआ चिराङाव मोनसे गिदिर सावस्रि मेला बानजायदों। चिरां जिल्ला खुंथायजों लोगोसे नेशनेल हेल्थ मिसनआ सुरसुसा सेतुनि सिङाव बिजनी फरायसालिमायाव मोनसे गिदिर सावस्रि मेलाखौ बानजायनाय जायो। हादोरारि सावस्रि मिसननि बानजायनायाव गुबुन गुबुन गोब्राब बेरामफोरजों भुगिनांनाय 18 बोसोर बैसोनि गाहायनि गथ'साफोरनो रोंगौथि गोनां देहा फाहामगिरिया साबसिन सावस्रि जोथोन आरो साबसिन फाहामथायखौ होनाय जागोन। बेनि अनगायैबो बे मेगा हेल्थ केम्पआव
18 बोसोर बैसोनि गाहायनि गथ'साफोरखौ जोनोमजों लोगोसे देहायारि गाज्रि थासारिजों मोगा-मोगि जानांनाय गथ'फोरखौ बेसेन लायाजासेनो सावस्रि आनजाद होनाय जादों आरो देहा फाहामगिरिनि सुबुरुन बादियै मोजां फाहामथाय लानो गोनां गथ'फोरखौ रायजोनि बायजोआवबो दैथायहरनाय जागोन होननानै फोरमायदों। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।